गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ। बर'नि बिफा बड'फाखौ सोरबा गोसो गाज्रि दुथाङा अपमान खालामदों। बड'फानि मुसुखा मोखाङाव हाब्रु सारलादों। सोरबा जुनाद आखुनि साननो हायै सुबुङा बे मुगैथाव हाबाखौ मावदों। ससियेल मिडिया फेसबुकआव बड'फाखौ मोखाङाव हाब्रु सारलानाय सावगारिया गोबां गोसारदों। थारैनो बर'नि बिफा बड'फाखौ बेबादि अपमान खालामनाया बर' हारिखौ लाजि फोनांनाय जादों। बे जाथायखौ सांग्रां सुबुंफ्रा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो दुथांखौ हमनानै गोख्रों साजा होनो दाबि खालामदों। एबसु आरो एनडिएफबि इउनाइटेड फराम जथायै मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों गुवाहाटी खारगुलियाव थानाय ब्रह्मपुत्र गेस्ट हाउसआव सानजौफुनि 12:30 रिंगायाव सावरायलायदों। बिटिआर गोरोबथानि 9.4 दफानि सानस्रि बायदियै रन्जन दैमारिजों लोगोसे साबा बारग' एनडिएफबिफोरखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय उदां खालामनाय, सा 56 बारग' एनडिएफबिफोरखौ सिबिआइ आरो एनआइए केसनिफ्राय बोखारनाय आरो बिटिआर गोरोबथानि 9.3 बादियै आद्रा थाबावनाय बारग' एनडिएफबिफोरनि रिहेबिलिटेसनखौ थाबैनो होनाय आयदाफोरखौ लानानै मैया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों गुवारै सावरायलायनाय जादों। एबसु आरो बारग' एनडिएफबि इउनाइटेड फरामनि जथायै नारसिननायाव गिबि मन्थ्रि बिथाङा थाबैनो भारत सरकारजों सावरायनानै सिबिआइ आरो एनआइएखौ खावलायनानै बारग' एनडिएफबिफोरनि केसफोरखौ बोखारनो थाखायबो खोथा होयो। सावरायनायाव मिरु एबसुनिफ्राय फारियै दिपेन बर' जों लोगोसे लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, रोमदोन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारीयाबो बाहागो लायो। लोगोसे एमएलए जयन्त बसुमतारी, बोजोबनि बारग' आफादगिरि अनजालि दैमारी आरो बारग' एनडिएफबिनि इउनाइटेड फरामनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। बे सावरायनायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थाबैनो जेंनाखौ सुस्रांना होगोन होननानै सावरायलायनायनि गेजेरजों रादाय होयो होननानै खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। चिरांनि लावरिपारा सुइस गेटआ बायनो हमबाय। चिरां जिल्ला सिडली बेंखनाव गोग्लैनाय लावरिपारा जुइलागा गामिनि सुइस गेटआ बायनो नागिरबाय। जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला 2015 मायथाइयाव कन्ट्रेक्टर जाकब नार्जारि लुफुंनाय सुइस गेटआ मैयानिफ्राय बायनो हमदों। बे सुइस गेटनि सायाव सोनारना आबाद मावनानै जिउ खुंबोनाय जुइलागा, लावरिपारा, गरागाव, दलगाव आरो फिसा फिसा गामिनि आबादारिफोरा सुइस गेटखौ बायफ्लेजोबसिगोन होनना जिंगासिदों आरो गोदान सरकारनिसिम माबा मोनसे राहा लायो एबा गोदान सुइस गेट लुफुंना होनो खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजाफोरा खावलायहरदों। गसाइगाव महकुमा सिङाव थानाय बिनाखाथायाव जोलुर बादायलायनाय बेखेवदों। बिनाखाथा मौजा क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव ब्रैथि रुंसारि चन्द्र दिबाकर नार्जारि गोसोखां ट्रफी जोलुर बादायलायनाया मैयानिफ्राय जागायजेनबाय। फैगौ 2 सेप्तेम्बरसिम जानो गोनां रुंसारि चन्द्र दिबाकर नार्जारि गोसोखां ट्रफी जोलुर बादायलायनाय गेलेनायखौ गसाइगाव महकुमा गेलेमु बिफाननि आफादगिरि हिमेन्द्र नाथ ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होदों। मख'नो गोनांदि गसाइगाव महकुमा गेलेमु बिफाननि आफादगिरि हिमेन्द्र नाथ ब्रह्म बिथाङा गेलेनाय बिथिंजोंबो गावनि जिउखौ दानानै लानो हायो होनना खौरांनि गेजेरजों बुंथियो। थारैनो बर' समाजाव मा जामारदों? गुबुननि हिन्जावखौ लानानै खारनाय आरो गुबुन हारिजों नंखाय मोजां मोनफ्लानानै थगायनाय लाना खारनाया जोंनि बर' समाजाव सोलिगासिनो। थिग बेबादिनो धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापरि समकं पन्चायतनि सिङाव थानाय समकं बर'
गामिनि बिफा दनेन्द्र बसुमतारी, बिमा बिहुला बसुमतारीनि आंगो फिसाजो प्रेमिका बसुमतारीखौ बगुबिल दानख'ना गामिनि गुबुन हारिनि सेंग्रा जगेश जादब होननाय लंफदा साख्रि दं होनना फैसा देखायना थगायना नंखाय मोजां मोनफ्लाना मैया हरनि समाव जगेश जादब होननाय सेंग्राया सिरि सिरियै प्रेमिका बसुमतारीखौ मुम्बाइसिम लांनो थाखाय थगायनानै लाना खारखोमानानै दङ। न'नि बिमा बिफाया गावनि आंगो फिसाजो प्रेमिका बसुमतारीखौ नागिरना हालाय हाफाय जागासिनो। थारै बर' समाजाव बेबादि जेंनाया आथिखालाव बारानिफ्राय बाराखौसो जासिनाय नुनो मोनगासिनो। हानि थाखायनो सोमावसारदों। बे समावनो जोंनि हाखौ संरैखा खालामनांगौ होननानै बुंदों आदित्य खाख्लारिया। राजखान्थि हान्जाफोरा बेखौ लानानै राजखान्थि दागेले, नङाबा हानि मोन्थाइखौ खोमाना लानांगोन होनना गोख्रों रावजों खावलायो ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारिया। चिराङाव ट्राइबेल संघनि मोनसे गोनांथार आयदाखौ लानानै जर'खा सावरायमेल लादों। मैया चिरां जिल्ला काजोलगावआव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बिटिआरनि मोनब्रै जिल्लाखौ लानानै ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकआव इनायै हाबसनफैनायफोरखौ सरकारा थाबैनो होस्रांनांगौनि सायाव गोथौयै सावरायलायदों। बे सावरायलायनायाव थांखि लादोंदि जेरैखि जाया बिटिआर सरकारा ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकआव थानाय इनायै हा दखल खालामफैनायखौ होस्रांनांगौनि थाखाय गुवाहाटि गोजौ बिजिरसालिया बिथोन हरनायखौ मावफुंथारनांगौ होनना गोख्रों रावजों बुंदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।